बेदरखौ एवबाय फाइनेलि इसिबां ओंखारबाय आरो भाजाया नै दे गोथाव होना मानो नोंबो अ आथुन फुजारिना अत्याचार करदों सेरेबा बाप जाय सेरेब लोङासो बेमार जागोन Hi guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायना जाबाय लोगोफोर मा होनो दिनै जोङो आरो मोनसे खाना जानो नागिरदों आरो जोंहानि बिजावजालिफोर ओमफ्राय आबै ओमफ्राय बिखोमजो बिहाव गासैबो ज' जागोन आरो ना माने मा होनो मैयाथ' जोङो आघन फुजा होना फैबाय नालाय होखांबाय नालाय स' बे आघन फुजा होखांनानै मैयाबो जोङो खाना माबा माबि जादोंमोन ना नोंथांमोना नुखादो बेयाव माने जिखिनि साराय लरहाय माबा माबि बहुत बुस्थु थायो नालाय बे बुस्थुखौ सुनाय मानाय बिराद खामानि दङमोन आरो ना स' बे खामानिखौ जोङो मावखांबाय आरो फुङावनो दहय मावखांबाय बिखौ नोंथांमोना दिन्थिबाय थानाय जायासै मानोना फुङाव आरो लेथ्रा बेथ्रा बेबायदि खामानिफोरखौ दिन्थिबाय थाबा किसुमान मानसिया मोजां मोनो ना स' किसुमाना मोजां मोनो स' बेनिखायनो आङो दिन्थिबाय थायासै हामा मोनो नालाय किसुमाना खालायफोरखौनो दिन्थिबाय थादो मादो होननानै स' बेनिखायनो मैया बेफोरखौ दहय फुङाव बेफोर खामानि मावनायफोरखौ दिन्थिनाय जायासै स' दा जोङो थांगोन खायन'आव आरो ना मैया जायनिखि न'आव जोंहा न'आनो फुजा होदोंमोन बेयाव जोङो थांगोन ओमफ्राय थांनानै बेयाव जोङो खाना होरै जागोन आरो ना दाउ लाबोदों दाउखौ जागोन बुथारदों आरो ना एवबायनो खोमा आं बुंदोंमोन आरो ना एवनाङा आं मोनफायनाय लागै नोंसोर नेबाय थां भिडिअ लानांगोन दे लानांगोन आरो बुंदोंमोन आरो ना एवबाय दां दा आंहा गब'आनो जाबाय स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं दा थांबाय थानोसै बैसानाव ना मा होनो लोगोफोर नै आं गोथां कालारनि गानना लादों आरो न'आव थानायनो आरो सिम्पोल स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि खाना जानायखौ सिम्पोल खाना जानायखौ माबोरै जायो मा होनो स' लोगोफोर आं फाइनेलि मोनफायबाय दायने आबैमोना खाम संबायनो आरो ना रावबो गैया नै दिननिफ्राय दिन्थिनोसै आङो मा होनो बिराद हा खाम संनायखौ दिन्थिनि रा आं मैगं संगोन दा बेदरखौ आं न'आवसो बारा सङानो आरो ना आइयासो सङो दिनै संगोन ना गोथाव जागोन ना जाया आं मिथिया आरो बेयाव खाम संदो मा होनदो नैबे आबैया आरो अलकबि हादों अलकबिखौ मान फिसा द' गेब्लेलाङो न' नैबे आरैथिं आबैया धुनिया सायगासिनो फट' थिखांनाय लोगो लोगो केमेरा थिंसो नायहरदो लोगोफोर जि दिग्लि आबैया मैगं हादो आबैखौ दा आं फट' थिखांगोन दे आबै लोगोफोर बेदरा एवनोसै दा बेदरखौ हा संनो रोङै जाम्बिखौसो संनो होबाय दा हा मा थगायो स' लोगोफोर दा आं संसै पियासबो हाबाय ना बै पियासबो हायाखै हा हाबाखै बेदरखौ एवबाय होनाय जाबाय बेदरखौ नै हालदै होबाय दा आब'आ मैगं संबाय आरो नै दुखु मोनो आं बेफोर बाथ्राफोरखौ खोनाबा सोलोंलायनोसै नि आइया सा लोंनाय जासुलाय लोंना फैदा खाम संबाय दालि दाउजि एवदों सिगां खाम एवनाय इसासो जादो फ्राइड राइस जागोन ना दालिनि खाना जानो दोना बाया थांबासो आंनिया जादों नोंसोरो नों थांबासो होनदो गासिबो जानायनो
आं जाया नाव जाया दुगैयाखै नै नाव जाहैनि न'नि खामा थाजोबो जाखाबायखो मा जाखो फाजाया जाबाय लोगोफोरनि फाजाया फाइनेलि इसिबां ओंखारबाय आरो फाजाया नै आयौ इउ दिहुनगोन ना फाजाखो इउ दिहुनगोन दिहुनफाय मालाय दिहुनदो होनदो आं खामखौ दिहुननोसैथिं मैगं खारै मैगं दालि खारै जायोबाबो दालि खारै सेवला आइया खामखाय माइ आब'आ संदों दालि खारैखौ मा संनो रोङा आब'आ मुसुर दालिसो रारियो ना दे रानना हो माथो कला नङा होमबा कला नङा Let's go. Này, cái Cerep lần này có sơn này bây giờ ông lại giờ Bây giờ không qua nó là bây giờ này. Không yêu gần nè. Ai yêu là gần không khởi. Ai bay này. Ai khu đi cần đang. Ai mà là nó phải plate. Khu đi sẽ bay nó mà bị nhì mà lại. Cái chính cũng muốn là rồi bay này khăm dân ta khởi. Rồi. Ai khỏi. Đi lên sớm. Thôi. Nó khăm ra gần thế bìa. Này là cái phở chứ khăm ra đó nè. Bedora gila ra giúp bay. Last time masalah bay. Khăm lan được bên nào chứ à? Ấy thì ada abuah. Khăm ra nhà abuah ra đường này nhà bơi. Nhà ai muốn ra khăm bay. Ai muốn ra khăm bay. Ấy nhà bơi pisa rồi. Ibu ra khăm bay thì online đâu à? Bayar. cái này mà trả snack xin là Gila nih, sebaik. Nih, hubungannya kamu kacauin gak agak, nggak? Coi phở. Sao khay sao nhang? Mua khăm rang rẻ không nửa. Dạ hết. mua không muốn ra khai gì Mua khăm rẻ không mình đá. Rẻ là Mấy bà suy giả đấy. Bôi ra bên này cái chân ra được. không thể bao quay ra mà chân chắc thì sao phải thằng nó có đây con à Nó ai baru ke sana mengkada inke. Mấy giả với thầy em. Maham deh ya. Gue kutuk labu kada le. Beri seni abu nu gue duk se. Nơ na này. Là bài thấy rằng gue khi vừa. abo à Apa ya? À khai không? Khăm ra ra bài con hoa vậy khăm ra là bớt rất khai. Bà giả thế đấy. Suji ra mà bên suji lagi. So लोगोफोरजों खाम जाखांबाय दा आफामोन आरो गोदोरफोरमोना खाम जाबाय थादो बेखौ नोंथांमोना दिन्थिनानै बेहा आफा बिबो आफा बिहाव जायो नैबेबो आफा Cerep lah dia nih ya. Cerep nih. नैबे आरो गोदोरफोर नै Tanzania. गासिबो र Udah, itu Tanzania pi. Itu sama. नायना हो होन आफा नायना हो Cerep nih ya. Khani. गोजान दोना मा आफाखौलाय Leng nih. गोजान दोना मा आफाखौ जोंना खिथिलाय आफा सेरेपखौ खेबसे दे गोथाव होना मा नोंबो Gotaw sekali. Gotaw sekali. Leng tuakai. Ini loh. दे लोंना खिथिनोबो खेबसे Agen Pujani. आगोन फुजारि ना Ucasar kodeng Cerep Zai Cerep lu ngasep bemar zakan. बेनिखायनो लोंना खाम Ikan leungna ke Cerep. जों गोदै बुजायनाय मानसि मोननाय नङा. जों मोजांखौसो बुजायो मानसिफोरखौ. स' लोगोफोर आं फाइनेलि दा न'आव मोनफैबाय ओंखाम सोखाम जाखांनायनि न'आव मोनफैबाय आरो आङो दा गावदां दङ आंजों नै गाइसमोन न'आव मोनफैबाय खाम जाना फैबाय बिहावफोरजों रायलायबाय ओमफ्राय बिखुनजोफोरजों रायलायबाय ओमफ्राय खाथि बाथिबो सुना फैबाय बिराद खामानि मावबाय आरोना ओंखाम ओंख्रिबो संबाय ओमफ्राय जानाबो फैबाय अनलादो दालिदो ओमफ्राय लकेल दालि खारै न' दालि खारै ओमफ्राय लकेल दाउ ना जानानै फैबाय ओरैबायदि गोथाव नांबाय ना गावदां ओरैबायदि गोथाव नांबाय मोजां नांबाय जानानै जमा जाबाथाय बिराद गाहाम नाङो नालाय इन्जय खालामनाङो स' दिनैनि भिडिअ'आ बेनोसै नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअ'खौ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय ना मा होनो गानदों मा बुरै नायबाय थाखो बाय बाय जाबाय दे